बे मोनथाम राशिनि थाखाय फैगौ 2025 मायथाइया लाखि बोसोर। बे मोनथाम राशिनि खाफाला गेवगोन 2025 मायथाइयाव। 2025 मायथाइनि थाखाय बाबा भांगानि इयुन नायखांना लिरना गालांनाय। माबे माबे राशिनि थाखाय खाफाल गेवगोन फैगौ 2025 मायथाइयाव? बे मोनथाम राशिखौ फोरमायदिनि फै। गोबाङानो मोनथिगौदि बाबा भांगानि भबिष्यतबाणीनि बाथ्रा बुंनायफोरखौ। बाबा भांगा बुंना गालांनायफोरखौ गोबां हादोरफोरा गनायो आरो फोथायो, जेराव माखासे हादोरनि सुबुंफोरा बाबा भांगानि बुंनायफोरखौ गिखांनायबो मोनो। बेबायदिनो बाबा भांगाया भबिष्यतबाणी बुंना गालांदों मोनथाम राशिनि मोजां बाथ्रा। बे मोनथाम राशिफोरनि गेजेराव गिबियावनो जाबाय कन्या राशि। कन्या राशिया फैगौ 2025 मायथाइयाव खाफाल गेवगोननि सन्देह। बे राशिया गावखौनो सहैनांगौ जायगायाव सहैहोनो हागोन, मोनहैनांगौ जायगायाव मोनहैहोगोन आरो मोननांगौफोरखौबो मोनफुंगोन। आरो कन्या राशिया गोबां लुबैनाय धोन सम्पति आरजिनो हागोन, मुवा बेसाद आरजिनोबो हागोन। नैथि राशि महरै मीन राशि। मीन राशियाबो गोलाव समनिफ्राय सिमां सुजुखुमानाय सिमांफोरा आबुं जाफुंनो हागौ आरो गोबां जायगाफोराव जायगा आवग्रिनो हागोन। जाय खामानिफोरखौ जाफुङा हानाय नङा सानबोदोंमोन, बेफोरखौ जाफुंसार जाहोनो हागौ। मीन राशिनि साननायफोरा बे बाराव सिमांल' जानानै थानाय नङा, सिमाङा मोगथाङाव महर मोनगोन। बे बाराव मीन राशिया सिमा होना दोननायखौ बारग'नो हागोन। मीन राशिफोरनि लामाया बे बाराव गेवलां थाजोबगोन। सिंह राशिनि खाफालाबो 2025 मायथाइयाव मोजां सम, मोजाङैनो खाफाल गेवगोन। गासैबो जेंना जेंसिखौ थारला थुरला खालामनानै फोजोबस्रांनो थाखाय साखाफारा जानानै था। सिंह राशिनि सुबुंफोरा गोबां गुबुन गुबुन जायगाफोराव बेरायनो मोननायनि खाबु मोननो हागौ। जुदि नोंथाङा माबा मोनसे गेदेर थांखि लानानै दोनदों, अब्ला बे समा नोंथांनि सम बायदियै नोंथाङा गोहो मोनगोन। जाफुंसार जानायनि जेंना जेंसिया गाव गावनो सुस्रांजागोन, लोगोसे खाथि खालानि हेंथा होग्राफोराबो जेननांजोबगोन सिंह राशि सुबुंफोरनि थाखाय।